हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जों दायो थांगासिनो दं। बेनिफ्राय जोङो नैबे स्टेशनाव जास्ट वेट खालामदों दसे। बेनिफ्राय दायो माने फाइनालि राजमन्द्रि मोनबाय नै राजमन्द्रि आन्ध्रा आरोना इयावनो ओंखारगोन माखासे मानसिफ्रा आन्ध्रा होनो राजमन्द्रि होननाय आन्ध्रायाव इयावनो ओंखारो नाथुराटार होननायफ्रा नोंथाङा नायबानो जाबाय। वेट खालामथ'दों। राजमन्द्रि मोनबाय नै राजमन्द्रि स्टेशनफ्रा मोजाङानो बारा माने स्टेन्डार्ड आरोना साफाबो नायनो आरोना फैयै फैयै मोनफैनानै नै दायो लोगोफोरखौ नेगासिनो जास्ट माने दिनै बिराद भिर मानसिफ्रा लोगो नेगासिनो फाइनालि दसेनि उनाव लोगो दसे उनाव फैगासिनो थाथ' होनना बुंदों आरोना बारा गोबाव गैला दसे उनाव गंसे लोगोफोरखौ फाइनालि मोनां लाखिबाय चलो भाई अभी मिलने वाला हूँ। ठीक है रुकबाय दा दसेनि उनाव जोङो मोनसे गारनाय ओंखारलांसिगोन बेनिफ्राय जों लोगोफोर नेफैगासिनो आरोना फैयै फैयै मोनफैनानै नै दायो लोगोफोरखौ नेगासिनो जास्ट माने बेयाव मोनफैबाय बेंगलाव दिनै बिराद भिर मानसिफ्रा लोगो नेगासिनो फाइनालि दसेनि उनाव लोगो दसे उनाव फैगासिनो थाथ' होनना बुंदों फाइनालि बिराद भिर जादों ओरैबायदि भिर yang satu nih, yang satu nih, ayo. Nah, yang nunggu saya sudah, kerja cincin itu mah, just white खालामगासिनो. Hei, mulai dah kora. Đang mà. Đang mà sao đấy? Siêu đủ rồi. Ai đây được? Đấy. Đây. Đấy, harusnya yang mau lagi mulai. Terus kau boleh mulai nih. Tuh. Thằng ini. Ah. Nanti kita video dia nak tentang mana? Asli pasok. Pang masih baru. Laut murah mana? Oh betul. Finalnya waktu buka खालामबाय नै माथो मानो दा स्टार्ट फाइनालि जायगासिम थांगासिनो दा मोनथ'वाखैनो दसेनि उनाव मोनहैगोन। 4 आदमी को 500 रुपए क्या भी लाख नहीं भैया अभी 1.5 टाइम है। अरे यार 450 बोला है। नहीं भैया तुम 50 का 50 का करो देखो ना हम भी गरीब आदमी है कलेक्शन देके ओनर को गैस डाल के एमपी लेके जाता है घर से। फाइनाली थांगासिनो नै मोनथ'वाखै आरोना दसे बेसेबां लायो नैबे बेसेबां घन्टा ना
ट्राफिक जाम माने घन्टासे लानो हागौ फाइनालि जों मोनफैबाय रुमाव दं बेनिफ्राय हरनि माबा 11:30 जाफैबाय आरो 11:30 जों मोनफैबाय रुमाव बेनिफ्राय दायो जों फ्रेस जाखांनानै बिदिनो उन्दुनोसै होमबा नोंथांमोननि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बेंगल जार्निखौनो दिनै बेखिनियावनो बाय बाय